खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो आंनि चेनेलाव बरायग्रोनानै लाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला दासिमबो नोंथांमोना आंनि जुदि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, लोगोसे लाइक आरो शेयार खालामना होदो लोगोफोर। दिनैनि जि आसाम एसेम्ब्लिनि जि इलेक्सननि रिजाल्ट, बे रिजाल्टनि सायाव आं दिनै नोंथांमोनजों सावरायगोन। बेवहाय सोर सोर केन्डिडेटआ दासान्दि मानि देरहानानै थाखो आरो बेजों लोगोसे सोरबायदि पार्टिया मानि जिर' जानो थांगासिनो दङ आरो बेजों लोगोसे जि आसामाव बिजेपिया बेसेबांथा सिट मानि समस्थियाव देरहासार जानानै थाखो, बेखौ आं दिनै नोंथांमोनजों सावरायनोसै आरोना। दा बेलासे समाव गिबियावनो आं दानि आसाम रिजाल्टआव फैबाय, बेवहाय नोंथांमोननो आङो दिन्थिनोसै। बेवहाय बिजेपि पार्टिया टटेलि बेसेबां सिटआव देरहानो हाखो दै आसामाव। टटेल बिथांमोना 50टा, नैबेखौ नायबानो जाबाय नोंथांमोना। 50टा सिटआव बिथांमोना देरहाबाय आरो बिथांमोननिया 82आव मानि लिडिं लादोंमोन। लिडिं लाखांनायनि उनाव बिथांमोना 50टा सिटआव बिथांमोना देरहासार जानो हाबाय आरो। बेनिफ्राय बिथांमोननिया 32आ मानि लिडिं लागासिनो दं आरोना, दाबो 32 मानि समस्थियाव बिथांमोननिया दावखोनानै दंगासिनो दं आरोना लोगोफोर। बिथांमोननिया टटेल 82 मोनदों बिजेपिना। बेनिफ्राय कंग्रेसआ बिथांमोननिया 19टा लिडिं लागासिनो दं दै लोगोफोर। दा 19टा लिडिं लागासिनो दङ। कंग्रेसनिफ्राय बेसेबां देरहानो हाखो नै बेखौबो नोंथांमोना साननो हागौ ना। कंग्रेसनिफ्राय दा सासेल' केन्डिडेट मानि देरहाना दंथ'यो आरोना लोगोफोर। अनलि वान केन्डिडेट मानि बेयाव समस्ति मोनसेयाव देरहाना दंथ'यो आरो। बेनिफ्राय बिपिएफना जाया टटेल 10टा बिथांमोना लिडिं लादोंमोन। बेनिफ्राय बे लिडिं लानायाव बिथांमोननिया 6टायानो क्लियार जाबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय बाखि मोनब्रैयाबो बिथांमोननियानो लिड लागासिनो दं आरोना लोगोफोर। बे मोनब्रैनि रिजाल्टखौबो नोंथांमोननो आं दिन्थिगोन दा दसे उनाव। बेनिफ्राय एजिपिआबो टटेलि 10टा मोनदों लोगोफोर। बे 10टायाव बिथांमोननिया बे 10टायाव बेसेबां देरहाखो एजिपिनिया, बेखौबो आं नोंथांमोननो फोरमायहरखानोसै। एजिपिनिया बिथांमोननिया 7 मानि देरहासार जानो हाबाय आरोना लोगोफोर। बेनिफ्राय 7 मा जानानै दंनो लिड लागासिनो दं आरो। दा बेवहायबो बिथांमोननियानो टपआव दंहैखायो आरोना लिड लानायाव। बेखौ नायोब्ला एजिपिनिया मानि 10 जना देरहागोन आरो बिथांमोननियाबो। बेनिफ्राय एआइइउडिएफआ 2 लिड लाबाय दङ। एआइइउडिएफआ बेवहाय सासेबो देरहायाखै दे लोगोफोर। बेनिफ्राय रायजो दलनिफ्राय 2 लिड लादों लोगोफोर। बे 2 लिडआव रायजो दलनिफ्रायबो सासेबो देरहायाखै आरोना। बेनिफ्राय नैबेयाव बेबायदिनो दं एआइटिसि, बेयो माने सासे देरहादों। नैबेयाव नायबानो नुगोन आरोना लोगोफोर। दा आं नोंथांमोननो फोरमायहरबाय। बेनि उनाव बिपिएफ, नैबेयावहाय जाहैबाय बिपिएफनिया 6 जन देरहाबाय। दा बेयाव लिड लानायखौबो आं नोंथांमोननो खोन्थानि। लिड लानाया नै गोबांथार दङ। मायाव लिड लाबाय दं? गसाइगावआव सभाराम बसुमतारी, बेयो माने लिड लाबाय दं बिपिएफनिफ्राय। बिनि मार्जिना ओरैनो 22,000नि सायाव जाना दंखायो दे बिनि भटआ। ओमफ्राय माने लास्ट जाबाय आरो बे डिक्लार रखमानो जाहैबाय रिजाल्टआ। 13 राउन्डआव सानगासिनो दं। 13 राउन्डबाथ' जोबहैबायानो, बिना 13थाल' दंखायोमोन। दतमायावबो दं दै रबिराम नार्जारिया 40,000आव मानि टटेल भट आरोना, टटेल 40,000। बेनिफ्राय 24,000आव बिथाङा मानि मार्जिन लागासिनो दं आरोना, लिड लागासिनो दङ। बेनाबो राउन्डआ 16 थांबाय, मानि जोबनायानो फैबाय आरो बेनाबो। मानि दतमायाव रबिराम नार्जारिया बिपिएफनिफ्राय देरहासार जानो हाखासिगोन आरोना लोगोफोर। आरो बेजों लोगोसे नैबेवहाय दंना क'क्राझार सेवलि महिलारि, बिथांनियाबो मानि 35,000 मानि बियो हेसपेस मानि मार्जिन लाबाय दङ आरोना। बेनिफ्राय 13 राउन्ड थांबाय 18, बिथांमोननिया एसे दंबावो आरोना लिडआ। मथा मथि 13निफ्राय 3 × 5 राउन्डसो दंबावो आरो बिथांमोननिया। बावखुंग्रिनिखौ नायनि। बावखुंग्रिनावबो रुपमब्रै चन्द्र दंना, बेयो 21,000आनो बिथाङा मानि लिड लाबाय दं। बेनिफ्राय 15 आरो दा बिथांमोननिया मा होनो जि काउन्टिं, बियो मानि 15 राउन्ड थांबाय आरो राउन्डआ। बेनिफ्राय बिनाव 16, माने 1 राउन्डसो। बेयावहायबो रुपमब्रयानो देरहासार जानो हासिगोन आरोना लोगोफोर। दा रुपमब्रया मानिफ्राय दारायदोंमोन नै लोगोफोर, आं बेखौ नोंथांमोननो दिन्थिनि। रुपमब्रय चन्द्र रयआ मानि रुपम चन्द्र रयआ बिथाङा बिपिएफनिफ्रायनो दारायदोंमोन आरो नै। बिथाङा मानि लिड लानाय मानि बे देरहासार जानायानो जाहैबाय आरोना लोगोफोर। दा बेखिनियानो दै दानि जि रिजाल्ट। बे रिजाल्टखौ नायोब्ला नोंथांमोना एसेबाबो मिथिखासिगोन, मानो होनबा बेनो मेन फाइनाल रिजाल्ट दै लोगोफोर। बे फाइनाल रिजाल्टआनो नोंथांमोननि थाखाय
माने जोबथा रिजाल्ट होननानै बुंनो नांगोन आरोना लोगोफोर। बेनो जोबथा रिजाल्ट दिनैनि जि आसाम एसेम्ब्लि इलेक्सननि जि रिजाल्ट, बे रिजाल्टआ बेखिनियानो जोबथा रिजाल्ट आरो लोगोफोर। आं बेखौ दिनै नोंथांमोननो फोरमायखाबाय दे लोगोफोर। आरो बेनिफ्राय आरो गुबुन जेबो रिजाल्ट गैया। नाथाय मोनसे खोथा जोबोद दुखु गोनां होनना बुंनो नांगोन आरोना, माने जोंनि जि BTC-आव मोनसेबो सिटआव बा मोनसेबो समस्थियाव UPPLनिफ्राय सासेबो बिजायथि देरहायैयासो जोबोद साननो गोनां जादों आरोना। सासेबो बिजायथि बेवहाय देरहायाखै, माथ्र 0-0 जाजोबदों आरो बिथांमोननिया। सासेबाबो देरहानांगौमोन, नाथाय मानो दाबो बिथांमोननिया मानो सासेबो देरहायाखिसै आरो बेसो बिराद माने साननो गोनां जाबाय। जोंनि जि BTC एरियायाव जायखिया सासेबाबो देरहायोब्ला एसे मोजां जागौमोन नामा। पार्टियाबो थांनानै थानो हानाय मोनसे माबा थायो नालाय, बेखायनो सासेबाबो देरहानांगौ। आरो एगेन्स्ट पार्टिबो नांगौ, एगेन्स्ट पार्टि गैयाब्ला सरकार सालायनायाव मोजां जाया नालाय, माखासे पार्लियामेन्टआव बाथ्रा बुंनो हानाय जानो नांगौ। बेखायनो एगेन्स्ट पार्टिनिफ्रायबो सासेबाबो नांथारगौमोन आरोना लोगोफोर। दा जोबोद साननो गोनां, माने UPPLनिफ्राय 0 जामारबाय। माने मैयानि जि दाख्लैनि जि होबाय थानाय जि निउसफोराव UPPLखौ 0 जानो थांगासिनो दं होननानै बुंखादोंमोन नालाय, दा बेयो माने बे खोथाया राइट जामारबाय आरोना लोगोफोर। दा आपडेटआ बेखिनियानोसै लोगोफोर। नोंथांमोननो आं दा फाइनाल रिजाल्टखौनो खिन्थानाय बायदि जाहैबाय। जोंनि BTC-नाथ' क्लियार जाखाबाय, बेनिफ्राय आसामनियाबो क्लियार जागोन बायदिखौनो आं सानखाबाय आरोना। नै आरो मोनसे बारायबावबाय, 51 देरहाबाय आरोना टटेल। BJP-निफ्राय 82आव लिड लाबाय दं आरोना। बेबायदिनो देरहानायाथ' क्लियार जानाय रखम जाजोब्बाय लोगोफोर। आसामाव BJP-आनो सरकार फैमारसिगोन आरो एबारबो। दा हेमन्तनि सरकारानो फैसिगोन आरो लोगोफोर। दा बेखिनि आपडेटखौ आं नोंथांमोननो मोनाबिलि टाइमाव होनाय जाबाय। गोजोन्थों। नेक्स्ट जुदि गोदान आपडेट फैयोबा गाबोन नोंथांमोनखौ लोगो मोनफिनगोन। थेंक इउ।